जि इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किम पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना। बे स्किमनि आङो मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेट लानानै फैदों। बे स्किमानो जाहैबाय नोंथांमोननि न'आव इलेक्ट्रिसिटी बिल, बे इलेक्ट्रिसिटी बिलखौ सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ जिर' खालामनो नैबे पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना बे स्किमखौ लन्च खालामदों। नोंथांमोना बे पीएम सूर्य घर मुफ्त बिजली योजना स्किमनिफ्राय बोरै नोंथांमोना सलारखौ मोननो हागोन। जोङो नैबे दिनैनि भिडिअआव बेनि ए टु जेड एप्लाइ भिडिअ आरो बेयाव नोंथांमोना सलार रुफटपखौ लगायनायाव नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय बेसेबां साबसिडि नोंथाङा मोनगोन, जोङो बिनि ए टु जेड डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा बेखौ फ्रि मोननाय नङा, नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआ लोगो नांनानै गोबां साबसिडि नोंथाङा खम फैसायावनो नोंथाङा सलार लगायनानै नोंथाङा नोंथांनि न'नि इलेक्ट्रिसिटी बिलखौ जिर' खालामनानै लानो हागोन। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों बेनि ए टु जेड डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट डिटेल स्किम डिजिटेल खौरां मिथिनो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायगोन नोंथाङा बे सलारखौ लगायनायाव नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बा स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय नोंथाङा बेसेबां साबसिडि मोनगोन आरो नोंथाङा बेसेबां फैसा खरसा खालामनांगोन। जोङो बेनि ए टु जेड डिटेल्सखौ गिबियावनो नायना लागोन आरो बेनि उनाव जोङो बेनि ए टु जेड एप्लाइ प्रसेसखौ नायगोन। दानिया जोङो नैबे ड्राफ्टनि जोहै जोङो नायनानै लानोसै। नैबे ड्राफ्टखौ स्टेट गभर्नमेन्टआ बहननानै होदों, नोंथांमोनखौ गोबां हेल्प खालामदों। बेयाव नैबेयाव बे सलारनि वाट, नैबे सलार वाट, नैबेयाव 1K वाट आरो नैबे 2K वाट आरो 3K वाट नोंथाङा नैबेयाव नायनानै लाबानो जाबाय। जुदि नोंथाङा नैबे 1K वाट सलारखौ नोंथाङा जुदि सेटआप खालामनो सानदोंबा, नोंथाङा बेखौ लानो सानदोंबा 1K वाट नैबे सलारखौ नोंथाङा लानो सानदोंबा, नैबेयाव बेखौ लगायनायाव नोंथाङा जुदि सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय जुदि नोंथाङा हेल्प मोना, अब्ला नोंथाङा नैबेयाव कस्टआ बिनिया 50,000 नोंथाङा बेखौ नोंथांनि पकेटनिफ्राय 50,000 होनानै नोंथाङा बेखौ बानायनो नांगोन बा लगायनो नांगोन, नोंथाङा जुदि हेल्प मोनाबाथाय। नाथाय नैबेयाव बे सलारखौ 1K वाट सलारखौ नोंथांनो बेयाव सेटआप खालामनो थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेयाव साबसिडि होदों, नोंथांनो होगोन। बेयाव 30,000 नोंथांनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ साबसिडि होगोन आरो नैबेयाव स्टेट गभर्नमेन्टआ बेयाव बेसेबां साबसिडि होगोन, नैबेयाव 15,000। टटेल नोंथाङा नैबेयाव बे नोंथाङा 1K वाट सलारखौ लगायनो थाखाय नोंथाङा मात्र 5,000 रांल' नोंथाङा नोंथांनि पकेटनिफ्राय बाहायनांगोन। नोंथाङा बेबायदि खम नोंथाङा खरसायावनो बे सलारखौ नोंथाङा गावबागावनि न'आव लगायनानै लानो हागोन। आरो नोंथाङा जुदि नैबे 2K वाट नोंथाङा जुदि सलारखौ सेटआप खालामनो सानदों, नोंथाङा लानो सानदों, बिनि टटेल कस्टआ 1 लाख गोलैयो। नैबेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ नोंथांनो बे 2K वाट सलारखौ नोंथांनि न'आव सेटआप खालामनो थाखाय बेयाव 60,000 रां होगोन आरो स्टेट गभर्नमेन्टआ नोंथांनो 30,000 रां होगोन। मात्र नोंथाङा नैबेयाव 10,000 रांल' नोंथाङा बे 2K वाट सलारखौ नोंथाङा लगायनायाव नोंथाङा नैबे 10,000 रांखौल' नोंथाङा बाहायनो नांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव 3K वाट सलारखौ जुदि नोंथाङा सेटआप खालामनो सानदों, टटेल बेनि कस्टआ नैबेयाव गोलैयो 1,50,000। नोंथांनो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेयाव साबसिडि होगोन 78,000 आरो स्टेट गभर्नमेन्टआ नोंथांनो 45,000 बेयाव साबसिडि होगोन। टटेल नोंथाङा खरसा खालामनांगोन 27,000। गोबां साबसिडि होदों नोंथांखौ गभर्नमेन्टआ सलार सेटआप खालामनो थाखाय नोंथांनि न'आव। लोगोसे नैबेयाव आसाम गभर्नमेन्टआ गिबियाव 1 लाख मानसिफोरनो बे स्किमनि लाबखौ होगोन। 1 लाख मानसिफोरा बेखौ मोनगोन। नैबे फार्स्ट फेज नैबेखौ आसाम गभर्नमेन्टआनो बहनना होदों। बेयाव टटेल स्टेट गभर्नमेन्टआ खरसा खालामगोन 300 crore बेयाव रांखौ बे सलार सेटआप खालामनायाव आसाम गभर्नमेन्टआ खरसा खालामगोन। नोंथाङा बेखौ नायनानै लाबानो जाबाय। नोंथाङा बेसेबां K वाटनि सलार लगायबा बेसेबां नोंथांनि पकेटनिफ्राय खरसा जागोन, नोंथाङा नैबेयाव नायनानै लाबानो जाबाय। दानिया जोङो बिनि ए टु जेड एप्लाइनि प्रसेसखौ जोङो नायदिनि।
बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा गुगोलाव थांनानै सार्च खालामनांगोन रुफटप सलार। लोगोसे आङो बिनि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथाङा बे लिंकआव थुबाथाय डाइरेक्टयै नोंथाङा पेजआव थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव थुनांगोन नेशनेल पर्टेल फर रुफटप सलार। नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुना होनाय लोगो लोगो नोंथाङा नैबेयाव बेबायदि मोनसे बेयाव पेज खेवगोन। नोंथाङा गिबियावनो बेयाव नैबे एप्लाइ फर रुफटप सलार नोंथाङा नैबेयाव क्लिक खालामनांगोन। गिबिनि पेजआव जों दानिया बेयाव क्लिक बानायबाय। नोंथाङा बेबायदि क्लिक बानायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा बेयाव गिबियावनो रेजिस्टार खालामनानै लाग्रोनांगोन। रेजिस्टारखौ नोंथाङा नैबेयाव रेजिस्टार हियाराव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव क्लिक बानायबाय। बेयाव रेजिस्टाराव क्लिक बानायनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। गिबियावनो नोंथाङा नैयाव गावबा गावनि स्टेट नोंथांनि स्टेटखौ नोंथाङा बेयाव बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट बानायबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव गावबा गावनि डिस्ट्रिक्टखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। दानिया नोंथांनि इलेक्ट्रिसिटि नोंथांनि डिस्ट्रिबिउसन कम्पानिनि नोंथाङा नैबेयाव नामखौ सिलेक्ट बानायनांगोन। नोंथाङा बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। गावबा गाव डिस्ट्रिक्टआव बेबायदि थागोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नैबे कनजुमार एकाउन्ट नाम्बार नोंथांनि बेयाव कनजुमार एकाउन्ट नाम्बार इलेक्ट्रिसिटि बिलनि कनजुमार एकाउन्ट नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन। आरो नैबे नेक्स्टआव थुनानै नोंथाङा बेयाव इजियावनो नोंथाङा रेजिस्टार खालामनानै लानो हागोन। दानिया जोङो बेयाव गासैबो डिटेल्सखौ बेयाव बहायबाय। आङो बेखौ ब्लार बानायदों। दानिया जोङो बे नेक्स्टआव जोङो थुनानै होनांगोन। जोङो नेक्स्टआव थुनानै होबाय। दानिया जोंनिया मोनसे OTP फैगोन। जोङो नैबे प्रसेसआव थुनानै होनांगोन। नैबेयाव नोंथांनि नैबेयाव इलेक्ट्रिसिटि बिलनि नोंथांनि डिस्ट्रिबिउसन कम्पानि नैबेयाव नोंथांनि नामखौ नैबेयाव लिरनानै होगोन। आङो बेखौ ब्लार बानायनानै दोनदों। दानिया नोंथाङा नैबे प्रसिडआव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बे प्रसिडआव थुबाय। प्रसिडआव थुनानै नोंथाङा नैबेयाव मबाइल नाम्बारखौ बहायनांगोन नोंथाङा। आरो नैबेयाव सेन्ड OTP खालामनानै OTPखौ नोंथाङा नैबे गाहायनि बक्सआव बहायनांगोन। आरो नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नैबेयाव साबमिट होनांगोन। जोङो दानिया बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया जोङो बेयाव OTPखौ बहायबाय। जोङो नैबे केपसाखौबो जोङो नैबेयाव बहायबाय। दानिया जोङो नैबे साबमिटआव जोङो थुनानै होबाय। जोङो नैबेयाव अकेआव थुनांगोन। जोङो बे अकेआव थुनानै होबाय। दानिया नैबेयाव लिरनानै होबाय इउ हेभ साक्सेसफुलि साबमिट रेजिस्टार डिटेल्स। नैबेयाव जोंनिया साक्सेसफुलि रेजिस्टार जाबाय। जोङो दानिया गावबा गावनि मबाइल नाम्बारजों जों बेयाव लगइन खालामनानै बेयाव एप्लाइ बानायनो हासिगोन। जोङो दानिया बेयाव नैबे लगइनाव थुनानै नोंथाङा नैबेयाव लगइनाव थुनांगोन। जोङो बे लगइनाव थुनानै होबाय। लगइनाव थुनानै नोंथाङा नैबेयाव नोंथांनि रेजिस्टार खालामनाय मबाइल नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथाङा नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै नोंथाङा बेयाव इजियावनो दानिया बेयाव एप्लाइ खालामनो हासिगोन। जोङो दानिया बेयाव बे प्रसेसखौ बानायनानै जोङो बैयाव बोरै एप्लाइ बानायो जों बेखौ नायनो। जोङो दानिया बेयाव गासैबो डाटाखौ बहायबाय। जोङो दानिया नैबे नेक्स्टआव जोङो थुनानै होबाय। नेक्स्टआव थुनानै जोंनिया मोनसे बेयाव OTP फैगोन। जोङो बे OTPखौ नैबेयाव बहायना होनाय लोगो लोगोनो जों बेयाव लगइन जानो हासिगोन। जोङो दानिया नैबे लगइनाव जोङो थुनानै होबाय। जोंनिया बेयाव एप्लाइ खालामनायनि फर्मआ गेवबाय। जोङो बे फर्मखौ बोरै स्टेप बाय स्टेप जोङो बेखौ बोरै एप्लाइ बानायनो जोङो बेनि डिटेल्सखौ गिबियावनो नायदिनि। गिबियावनो नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। नैबेयाव नोंथांनि डिटेल्स अफ एप्लिकेन्टनि डिटेल्स नैबेयाव नोंथांनि नाम होनांगोन। आरो नोंथाङा बेयाव SC ST नोंथांनि केटेगरिखौ बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन। आरो नोंथांनि बेयाव एड्रेसखौ नोंथाङा नैबेयाव लिरनानै होनांगोन। आरो नोंथांनि एड्रेस लाइन 2खौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि भिलेजखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि सिटिखौ नोंथाङा नैबेयाव लिरनांगोन। आरो नोंथांनि डिस्ट्रिक्टआ मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो नोंथाङा बेबायदि बेयाव सिलेक्ट बानायनो नांगोन। नोंथांनि स्टेटआ बेयाव अलरेडि बेबायदि सिलेक्ट थागोन। आरो नैबेयाव पिन क'डखौ नोंथाङा नैबेयाव बहायना होनांगोन। आरो नोंथांखौ जुदि CSC सेन्टारनि VLEआ हेल्प खालामदोंबा नैबेयाव नोंथाङा येस होनांगोन। बानायाखैबा नोंथाङा बेखौ न'आव क्लिक खालामना दोनबानो जाबाय। दानिया नोंथाङा बे एप्लिकेन्ट डिटेल्सखौ फिलआप बानायनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउसन कम्पानिनि डिटेल्सखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट बानायनांगोन। नोंथांनि गिबियावनो बेयाव स्टेटआ बेयाव अलरेडि बेयाव सिलेक्ट थागोन। नोंथांनि इलेक्ट्रिसिटि बिलनि कम्पानिनि नामा बेबायदि आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि बेबायदि बेयाव सिलेक्ट थागोन। नोंथाङा बेयाव डिभिजन अफ इलेक्ट्रिसिटि डिस्ट्रिबिउसन कम्पानिनि नोंथाङा डिभिजनखौ बेयाव सिलेक्ट बानायनांगोन। गावबागाव डिभिजनखौ बेबायदि। आरो बेयाव साब डिभिजनखौ नोंथाङा
बेयाव बेबायदि सिलेक्ट बानायनांगोन नोंथांनि जायगानिखौ दानिया बेयाव इलेक्ट्रिसिटि कनजुमार नाम्बारा बेयाव बेबायदि क्लिक थागोन आं बेखौ ब्लार खालामनानै दोनदों आरो नैबेयाव नोंथांनि लडा बेसेबां फैयो नोंथाङा बेयाव अलरेडि बेयाव नोंथाङा सिलेक्ट थागोन नोंथाङा बेखौ जेबो दांनांगौ खोथा गैया आं बेखौ ब्लार खालामनानै दोनदों दानिया नोंथाङा नैबेयाव सलार रुफटपनि डिटेल्सखौ होनांगोन नोंथाङा नैबेयाव केटेगरियाव नोंथाङा नैबे रेसिडेन्सियेलाव नोंथाङा बेखौ क्लिक थानो होबानो जाबाय आरो नोंथांनो बेसेबां केपासिटि नांगोन नोंथांनो सलार रुफटपखौ 1 केपासिटि 2 केपासिटि 3 केपासिटिहालागै हागोन नोंथाङा नैबेयाव नैबेयाव फर सलार रुफटप केलकुलेटर नोंथाङा नैबेयाव केलकुलेट खालामनाबो नोंथाङा बेयाव बाहायनो हागोन नोंथाङा नैबेयाव आं अलरेडि बेयाव केलकुलेट बानायबाय आं बेयाव 1K आंनो 1K बेयाव सलारखौ आंनो नांगौ आं बेयाव 1 खौ होबाय दानिया जोङो नैबेयाव लेन्टिटिउडआ बेयाव अलरेडि बेयाव बेबायदि थागोन जों दानिया बेखौ फिलआप बानायनानै नोंथाङा नैबेयाव 7 नेक्स्टआव थुनानै होबानो जाबाय जोङो दानिया बे डाटाखौ गासैखौबो फिलआप बानायनोसै दानिया आङो बे फर्मखौ गासैखौबो फिलआप बानायबाय नैबे जोङो नेक्स्ट एन्ड 7 नेक्स्टआव जोङो दानिया थुनानै होनोसै दानिया नोंथाङा बेयाव गांसेल' नोंथाङा डकुमेन्ट आपल'ड खालामनांगोन 6 मान्थनि जायखिजाया नोंथाङा इलेक्ट्रिसिटि बिलखौ नोंथाङा नैबे चइस फाइलाव हांनानै आपल'ड खालामना होबानो नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन जों दानिया बेयाव इलेक्ट्रिसिटि बिलखौ जोङो आपल'ड खालामनोसै बिनि साइजआ 500 KB जानांगोन अनलि बेयाव PDF बिदों नोंथाङा बे इलेक्ट्रिसिटि बिलनि फट'खौ PDF खालामनानै आपल'ड खालामनांगोन जों दानिया बेखौ PDF बानायनानै आपल'ड खालामनोसै दानिया जोङो नैबे चइस फाइलाव हांनानै बेयाव डकुमेन्टखौ लाबाय दानिया जों नैबे आपल'डआव थुना होनांगोन बेखौ जोंनिया साक्सेसफुलि बेयो आपल'ड जाबाय दानिया नोंथाङा बेखौ नैबे फाइनाल साबमिसनाव थुनानै होनांगोन जोङो बे फाइनाल साबमिसनाव थुबाय दानिया जों बेयाव अकेआव थुनांगोन दानिया जोंनिया बेयाव साक्सेसफुलि जोङो गासैबो स्टेपखौ बेयाव कमप्लिट बानायजोब्बाय नोंथाङा बेयाव एडिट बानायबा एडिट बानायना लाफिननो हागोन नैबे एडिटआव थांनानै दानिया जोङो बेयाव जोङो एक्न'लेजमेन्ट फर्मखौ जोङो बेयाव डाउनलड खालामनो हासिगोन जों बे एक्न'लेजमेन्ट फर्माव डाउनलड खालामबाय जोंनिया बेबायदि एक्न'लेजमेन्ट फर्मा गेवबाय नोंथाङाबो बेबायदिनो सलारखौ मबाइल फननि मददावनो इजियाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय नोंथाङा नैबे एक्न'लेज फर्मखौ मोजाङै दोनबानो जाबाय नोंथाङा जेब्ला सलार मोनगोन अब्ला नोंथांनो बेखौ गोनांथि जागोन एसेनोसै दिनैनि भिडिअआ